नै जि गिदिर बानलु सायदों ओंखाम संदों ओमफ्राय लाब्राया मोन Hello everyone, welcome back to my subscriber YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव फिन बरायहरनाय थाबाय। थ' नै दायो टेबोल चेयार लाबोदों आरोना जोंहा न'आव गाबोनो आर'ज दं आरोना बेनिनो रायजोफोरनो ओंखाम जाहोगोन नालाय ओंखायनो टेबोल बेन्च आरो पेन्डेलनि माखासे बुस्थुफोर लाबोदों आरोना एसेल' आरोना गामिनि रायजोफोरल' आरो बारा गिदिर नङा आरो ओरैनो आर'ज लायोना बेनिनो ओंखाम जाहोगोन आरोना ओमफ्रायो लोगोसे आंनि स्कुटि गोदाननिबो फुजा होफाखासिगोन आरोना ओमफ्रायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय एन्ड लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ बानलु सायदों लाब्रानि थाखाय ओंखाम संदों ओमफ्राय लाब्राया मोनबायानो ओमफ्राय बे ना एसे ओमफ्राय बेखौ मायाव आग्लायबायदों आरो बे बानलु बेयाव संदों नै ओमफ्राय बुजुआ आरो दिनैनि बे गोथार शुक्रबार साननि सानजौफु समाव आलारि बाथि फोजोंना बायदि बावथाय होना बिबार दाइनिसो बावनायखौ लहाय ayo ini jि गिदिर गिदिर खामानि मावगासिनो सिख्ला गिदिर गिदिर नालाय मोसा सिख्ला गिदिर गिदिर नै खामानि मावगासिनो आंनि आब' गोजा बिसोरो इधर देखो ये भी मेरी दीदी है नै दायो बुट बे नारेंखल ओमफ्राय नै बेयाव बुट आरो ओमफ्राय आंगुर फिथाइ सामथाइ बे मा दं आपेल थासिखालाय थांजो
लिसु sampai bicara Hah? फैबाय आलासि फैबाय आलासि फैबाय माथो नेहा फैयाखै नामा नेहा फैयाखै ए जोब्बाय दायो Hello guys. Hello guys. Bye guys. आंटी इधर पानी नांगौ नोंनियाव नै हरलाय मनिसा Ngalai, itu barat. Itu ah. Jalan. Wah, ini kan sih. Mama ơi ớt lạp à chul khâu chul khâu chul khâu Mama itu chul khâu Kipar ko kasi ulang ni munsa. chul khâu lại chul khâu Merla dong bohay ile pispian dong matu. Ya. Kalam. Không mà đi chụp Luộc lại mà thôi. đi mình đó tôi không nên làm ba cây chị cukup lama cứ ra nó ăn bánh 냄새 사자 넣어봐. 이것이 상가자는 거다. Tôi làm lại ra nè. 한 명은 그래. 줄알 드시고 봐. 내가 나는 스토랑 봐. 아니, 그냥 나와. 미루 감는 나면 나 그래. 맞아. 한번 잠이래. À, con chị. À, con. Mà. No.
oi खालामदो मै आं खालामबाय थानोसै नों बुंदो आं दै लुनायखौसो खालामदों मनालिसा आरो बोरै गाइखेरा बेलेगनावथ' मोनखाया फवासे आधा लिटारल'सो मोनखायो जानायखौ लानो मोनो Woi, ikut dulu. जाबाय भिडिअ लाले जान्छ Oh.